सौफैबाय औ माथो एफा गोबाव जाया हाथायाव नाफोर मोनगोन नंना हाबोदोंब्ला माथो जेबोआनो गैया मोनबोआखसै जेबो उफ गरमा बारा जाथारबाय दाउदै लेखा देलाय मंग्रि ओइ र' जाथ'वाखै फैद' माबार बहा थांनो ओंखारदों आइ आदाजों टाउनाव ड्रेस लायनो थांफानो नोंसिनिबाथाय बिदिनोसै आंहा आदाजोंसो थांफानो नागिरदों दा थाब फै दे थाब फैगोन माखौ नायबाय थाखो फाग्ला मैथा खावब्ला ओइ फाग्लि गावनिसो नाहरबाथाय गावखौ नायदों सानथारलायबाय आरो बियो सेंग्राजों सिख्लाजों नायलायबा माबा खथि जालायो नामा लाबसो जायो फाग्लिलाय जाम्बि गावनाबा थाइसे मोख्रेबसो लायनानै नाहरलायो आंना थाइनैजों नायनायखाय मोनसे बारा जाबाय आरो फाग्ला मैथा खावब्ला नै थोरसिजों जावख्लाब जागोनबो पापा मा आइ बबाव थांनो ओंखारलायखो टाउनाव रां नांगौ सोरजों थांनो नोंलाय ब्रादारजों थांसै बेहा डिउटियाव थांसै आं नारलाजों बेरायनोसै नो लांदो बेल'जों जायाथ' नांबावगौमोन फैसानो गैथारला आइ माब्लाबा लांदो आरो थोआखैमोन आरो बेजों मारै थोनांगौ लोगोफोरनि पार्टिबो दङ दे जाबाय बेखौल' लांथ'दो आइ माब्लाबा मोनबा बुरजा हरसिगोन आं नांबावगौमोन होनबाय बेल'जों मा मोननांगौ आङो जागोन आइ फैदो माबार मोजां मोनोबा मोनखादो गोसो थोयोबा थोखादो नङाबा I am going to Bangalore नाल्ला जायाखै नामा जाबायलै बाजि र' नाल्ला अफिस समा लिरनानै जाबाय र' थाबैनो माथो जारुआबो ओंखारबोदोंलाय माथो गावखौ थांनाखै बे माबा माबि जालु जाला बिदोलाय बाराखौ दाबुं लेटार खालामसै नाल्ला थुदो लेट जायालै माखौ एथ'बां गाब्रायबाय थायो आं बेबादिनो सालायबाय थाखायोना आदा आं ड्रेस बायनोमोन दाख्लैसो बायलायबाय आरो मानो ड्रेस रांनि बिफां दं नालाय नोंस्रा बिबानो मोनो ओइ माखौ नायगौ मोनखो नायाखैलै जाम्बिलाय माथो गल' गथ' जारौ थाथ' आंबो जाहैनि आंनोबो खुरखुरि लाबोफा लाबोगोन दे सार आं बेयाव दसे जिरायनो हागोन ना जिरायदो थेंक इउ जारौमोना बबेनिमोनथाय बिजनि फानबारिनि औ बेवहाय जिरायनाय नोंसिनि ब्रादारमोन ना औ नों नोंसिनि कन्टेक्ट नाम्बारखौ हरनो हागोनफा हागोन बुंनायसाय 9957897114 नामखौ खिन्थानो हागोनफा रिंखां ब्रह्म थेंक इउ जिराय जौ आलु जागोन बस
बयबो लादो खोनासं भाइफोर आंथ' नोंसोर गसङोब्ला बै हायनारिखौ लानानै बे बुहुमनि गेलेथिलियाव गेलेगिरि जानो सानदोंमोन आं बस जुलिनि थाखाय समायना बिबार नागिरनायनि बिदैया माथो गला जानायनिसो फाव जाबाय माथो बस नोंगौ जाख्रुब मैहुर खालामजानाय जुनाराबो बिगोमा थायो I mean समायना बिबाराबो सिखिरि थायो नंगौ फंबायफोर मैहुरा जेरै बिगुमा गोनां जुनादखौ हमो बेबायदिनो समायना बिबारखौ खानो हायो मिथिबायना हौनै बस नारखो आरो जाख्रुब बैबायदि रेस्टुरेन्टआवसो खान्दा खान्दा फेन गानलायनाय समायना सिख्लाफोरा फैयो माथो सानखो बस नों बे जुगखौ दाबो बुजियाखै नंगौ नारखो बे जुगा हारसा बर' सिनायथि गैयै जुग नंगौ जाख्रुब नों थिगखौनो बुंदों बेनिखायनो जों समायना बिबारखौ खानो नाजानांगौ थौ हाय बिउटिफुल What? बे ससेखौ नोमा नोम्फाया बायना होनो हाबाय बे ससेखौ बायनानै होनो हायासै Idiot! Hey beautiful ओंखार मा जालायखोब्रा बिसोरलाय मा लामा ससेयाव सिख्ला नुबाथाय मा सिराप बिसोर डिस्टार्ब खालामदों सोबादो दाबाहायबा सोबावदो ओइ बेटा मा जानला ए बहानि दादा गिदिरलाय ड्राइभार थारा ओइ जाख्रुब बेफोर मा खल बेले हिर'आ फैबाय बदमाइस ओइ रिंका दुगा दाख्लाम नोङो ओइ स्टप दिनैसो गबाय नोंसोर गाबोनलाय हो आव फुननानै थाखा नोंसोर गाखोनो मास दिनै बबे मुम्बाइनि सिनेमानि गुदुं बै हाब्राव मोजां गाज्रि रायलायहैनि आलाफोरखौ आंबो सनमान खानो एक्टर मोनब्ला